खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैयानि दिनाव ना UPPL हान्जानिफ्रायनो गोबां दैदेनगिरिफोर मावथि हान्जाफोर बिथांमोना रेजिगनेशनखौ होनायखौ जों नुनो मोनदों। सोरबा सासेल' नङा, गोबां बै समनि PCDR जेब्ला दाफुनाय बा PCDRआवनो थाबोनाय दैदेनगिरिफोर होनबा नों नायदो, देबोरगावनिबो सासे गोख्रों मावथि, बिथाङा जि समावहाय ओरैबायदि बोथोरमोन, बै समावबो बिथाङा UPPLनि जानानै खामानि मावबोनाय। दिनै बे मानसिया ओंखारनो गोनां जादों। मानो? बिथाङा थांनाय बारावबो, बे बारावबो, आवगोलबो टिकेटनि थाखाय बिथाङा जेबो एप्लिकेसन गाराखै होनदों। दुखुनांथावना सिनानै बेनो जे मैयानि दिनाव सासे नङा सानै, सानै नङा साथाम, साथाम नङा साब्रै रेजिगनेशन होनाया UPPLनि थाखाय गिदिर खहा जागोन होननानै आं सानो। आरो गिदिर खहाया बेनो, मंगल ग्रहआव थांनायनि सिमां नुदोंमोन। मंगल ग्रहनि बाथ्राखौ आं बुङाखै, नैबे सासे बिदा गिदिर दैदेनगिरि UPPLनिनो रेजिगनेशन होनाय बै दैदेनगिरि बिदा गिदिरानो बुंदों। बियो आंनिख्रुइबो गोरोंसिन, गोबां गोरोंसिन, गोबां बाथ्रा बुंलांदों। लासैयैनो गोबां खोथा हाबनानै दं बिनि बाथ्रा बुंनायावहाय। थ' आङो बे भिडिअखौ होनानै होगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय, अब्लानो बुजिगोन। होनायनि खारनफोराबो गोबां, जायफ्रा हाबदोंमोन, गोदानै हाबनाय बै बेक्तिफ्रा मा होननानै बुङो, प्रमद बर' सारनि आदर्श, प्रमद बर' सारनि मिशन, प्रमद बर' सारनि भिजन, मिशन भिजन आदर्श, बेखौ मोजां मोननानै लायनो गोबाङानो UPPLआव हाबदों। नाथाय PCDR समनिफ्रायनो थाबोनाय बै बेक्तिफ्रा मानो थाखाय रेजिगनेशन होनो गोनां जाखो, एसे साननो गोनां। नेक्स्ट 5 बोसोराव UPPLआ फैगोन ना फैया, आंहा गोबां सन्देह दङ। 14 नं चिराङाव बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी सार, बिथाङाबो टिकेट मोनगोनदां साननानै ओरै थांलाय ओरै फैलाय जादों। नंगौ, बयबो गेलेनोखौ लुबैयो आरो टिकेट मोननोखौ लुबैयो, हास्थायो, गावबा गावनि जाखिनि खामानि मावबोनायखौ लानानै। थ' बावहाय आंहा खाम्फा सारनि सायाव मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों। खाम्फा सारखौ गोसो गैयामोन, जाय हक, थेवबो आं नैबे मोनसे बाथ्राखौ बुंगोन। फरायसा आफादा, चिरां जिल्लानि फरायसा आफादा, रनिखाता ओनसोलनि फरायसा आफादनि माखासे मावथि हान्जाया बै समावनो खाम्फा बरगयारी सारखौ फेजेनदोंमोन। बै फेजेननाय आफादा दिनै बिथांखौ आरो माबायदि देरहाहोबावनो, नै बेखौबो एसे साननाया मोजां। देरहाबाय, फेजेनबाय खाम्फा बरगयारी सारखौ फरायसा आफादानो बै समावहाय न'खर न'खर हाबनानै, दिनै फरायसा आफादनि माखासे मावथि हान्जाफ्रा न'खर न'खर हाबनानै बुंबानो दिनै बिथांमोना देरहाहोनोबो हायो आरो फेजेननोबो हायो। माखासे पावारा फरायसा आफादनावबो दं, हायो बिसोरबो। बै समाव फेजेनदोंमोन, दा माबायदिहाय देरहाहोबावगोन, नंगौना नङा, बेखौसो एसे साननो गोनां। आं बेखौ बारा गोलाव सिफायनानै होला, बेखिनिखौल'नो बुंगोन। खाम्फा सार 14 चिराङावहाय देरहागोन ना देरहाया, माबायदि देरहालांगोन, नङा होनबा, बेसो जानानै फैदों। दा प्रमद बर'आ UPPLनि आफादगिरि, प्रेसिडेन्ट आफादगिरि, बिथाङा माबायदि UPPLखौ लिड खालामलांगोन, जेरैबायदि हालोद नुदों, बै हालोदखौ नायोब्ला मोजाङैनो जेनहैमारसिगोन नामा, सिंगेल नाम्बारावनो जेनहैसिगोन नामा, बेखौ सानबाय थादों आरोखि। थांनाय बाराव जेसेबां मोनदों बेसेबांखौबो मोनगोन ना मोना, आंहा सन्देह। खारन थांनाय बाराव बिसोरो
9था ना 11था बेफोरबायदि मोनदोंमोनदां बिसोरो बेसेबांबा मोनदोंमोन एक्जेक्ट आं बावबाय दे सरि क्षमा खालाम नोंहाला बेखौनो बुंलायगोन मानिलाय मा खोथा बुंनाय जाखोसै ना बेयो UPPLआ बेसेबाङाव देरहादों बेखौ खोन्थानो रोंलायो नङा होमबा बेखौ मानसिया सब समय बेखौ आं बुंलायला गोसोआव दं थेवबो आं दान्दिसेनि थाखाय बावनानै थादों UPPLआ बै समाव जेसेबां नाम्बार मोनदोंमोन बिनि गाहायावसो फैसिगोन बायदि मोनदों APBआबो बहाबा बहाबा UPPLनि थाखाय गोगोम खस्थ' होसिगोन 14 चिराङावनो UPPLखौ नोगोद खस्थ' होसिगोनफोरबायदि मोनदों आङो मानसिफोरनिफ्राय खुगा खुगा खोनानानै आरोखि ना रायलायनायखौ खोनायोब्ला आरो मोनसे खोथाया बाथ्राया नैबेबो दा देबोरगाव समस्थियावहाय सरि देबोरगाव लायनो आंहाबो माबा फेरेंगाया जि जायगायाव गेलेनो थांदों रायजो राजायाथ' मैया कयेकथा स्टेटमेन्टआव होनखाबाय जे जों फेरेंगानो बुहुलावबो भट होआ आरो होनोबो नाङा बावखुंग्रि समस्थिनि रायजो राजाफ्रा अननानै आं खावलायदों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा दाथ' मेलेरिया टाइफड जानानै दङ नालाय हस्पिटालाव एडमिटसो जानानै दं बेसेरा बांद्राय खस्थ' होनोबो बादों आङो मानो होनो नाङा बिथाङा NDFBखौ थगायदों NDFBनि मुंख्लं न'खरनि बिखायाव गानानै बियो गोथां गोब्राम थगायदों साख्रि होगोन होननानै बहाथो बिथाङा एक्सपायार थांलाय लांनोसै बिनि भेलिडिटिया होनो हाया बिनि थाखायनो थगायसुला फेरेंगा मोनथिबाय बर' हारिल' नङा जाय NDFBनि मुङाव मुंख्लं जालांनाय बै व्यक्तिफोरनो न'खरफ्रोमबो साख्रि होगोन होनदोंमोन होनो हायासै बेयाव फेलार बिनि मिशन भिजन फेलार बेखायनो बाव नैबे जि जायगायाव गेलेनो थांगोन बिथां रन्जित बसुमतारिया बिथांनो भट होनो नाङा आंनि बियो व्यक्तिगत खावलायनाय रायजो राजानिसिम आरो गोबां दंबावो थ' गोलाव बाथ्रा बुंनो थाङा नैबे मानगोनां मैया रिजिगनेसन होनाय आदानि माखासे भिडिअ दं बिखौ एसे नायनानै ला आरो कमेन्ट सेक्सनाव बै आदाया मा बाथ्रा बुंदों बिखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामनो हरनो हागोन दे फैबाय थानायलाय आङो राजनिति दोलोनि जानानै हाग्रामा महिलारिजों 10 नं देबोरगाव बियाबाव आङो जे बिसायख'थिनि जुजिनाय बे जुजिनायखौ आङो जुजिबोनो मोनदों दा आङो माखासे आंनि व्यक्तिगत एंगार हायै खारनाव आङो राजनितिक बे रानिं मोनसे राजनितिक दोलोनिफ्राय आं गावखौ एरायनानै थानो गोनां जादों दा बेनिखायनो आङो दिनैहाय फर्मेलि आङो आंनि मा होनो बेखौ बिबान एंगारनाय रिजाइनेसन लेटारखौ आङो मिरु UPPL दोलोनि अफिसाव होनानै फैदों आरो आङो नोंथांमोनजोंबो बेखौ शेयार खालामनाय जादों मोजां कुइसन दा समायाथ' दा नोङो बिसायख'थिनिनो मोनसे समाय दा टिकेट मोनैनि हयथ' निस्सय रिजिगनेसन होबाय खोमा होननाय साननायफ्रा मानसिफोरनि गेजेराव निस्सय जागोन खिन्थु नाथाय आं बे बाथ्राखौ बेखौ बुंगोन आं टिकेटबो बियाखै आं एप्लिकेसनबो होआखै आरो आङो थांनाय बारावबो आङो खननै गेलेबाय खननैबो आं एप्लिकेसन होखायाखैबा आरो देग्लायबो होखायाखै आं दा जायखिजादोला आंनि बिबान एंगारनायनि मेइन रिजना नैबेसो टिकेटनि नङा UPPL राजखान्थि दोलोआ देबोरगाव बियाब 10 नं देबोरगाव बियाबाव लानाय जि नीति जि कौशल आं बे एक आरो क'क्राझार जिल्लायाव UPPL राजनीति दोलोआ जि नीति जि कौशल जि स्ट्रेटेजि बे 2 आरो ओभारअल जे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि एजेन्डा मंगल ग्रहनि जि एजेन्डा लानानै जि खामानि मावनाय आं बेखौ साबजानो हानाय जायाखै दा आं सानो जोंनि क'क्राझार ओनसोलनि मानसिफ्रा इसिबां मंगल ग्रहआव थांनो हानाय दिनैसिम
मंगल ग्रहनि एजेन्डायाव खारफानो हानाय मोनसे माबा जायाखै सादा सिदायैनो जोंनि क'क्राझारबासिया सोलियो दा जोंनि बे प्रमद बर' सारनि बे मंगल ग्रहनि एजेन्डायाव निस्सय जोंनि क'क्राझारबासिनि खामानि मावनाया हयथ'बा साबजानाय जानाय नङा नहयबा जोंनि रायजो राजाफ्रा बिथांजों खारफानो हानाय नङा दा बेफोर गासै नितिखौ आङो माबानो हायैनि थाखाय हेफाजाब बा सहजग होनो हायैनि थाखाय आं बिबाननिफ्राय एंगारनाय जादों आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायथिदों बेजों लोगोसे मोनसे बाथ्राया बेबोदि बे फार्स्ट रिजन सेकेन्ड रिजना बेबो थांनाय 2024 मायथाइनि नभेम्बर दानाव रिसाफलनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जि बिबान बे बिबाननिफ्रायबो आंखौ दोनथ'नाय जादों दोनथ'नायाव आंहा उसुबिदा गैया खारन आं नैबे मोनसे जिनिसखौ लुबैदोंमोन मालायखौ जेरैहाय मालायजों रायलायदों जे बे क'क्राझार जिल्लाखौ इउपिपिएल हिसाबै दानाया गायसननाया आं बै समाव आरो खेबनै आङो राजनितिक दोलोनि जानानै आंनि नांगौनि थाखाय नङा राजनितिक दोलोआ आंखौ नांगौनि खारनाव आङो हाग्रामाजों गिथाव बाथाव मोनसे परिबेसावबो आं गेलेबोदों देबोरगाव बिजाबाव नाथाय दिनै आंखौ बिदाय होनायनि बेलायाव मिनिमाम मोनसे सिम्पेथि मिनिमाम मोनसे फ्रेन्डशिप आंनो होयैनि थाखायबो आङो मोनसे गेदेर मोनसे लाजिनांनाय बा दुखु मोननाय मोनदों आं ओंखायनो बुंदों मंगल ग्रहनि एजेन्डा लानानै खामानि मावनाय प्रमद बर' सारा बैबादि लेभेलाव सेकेन्ड टाइम होनो हाया दा बेबादियाव आंबो खारफानो हाखानाय नङा आरो आं नुयो दिनैहाय आं सिनायो क'क्राझारनि रायजो राजाफ्रा मंगल ग्रहनि एजेन्डासिम खामानि मावनो हानाय जाथ'वाखै होननानै आं सानो निस्सय आङो दहाय एसे सिगाङाव बुंदों क'क्राझार जिल्ला हिसाबै इउपिपिएल दोलो राजनिति हान्जाया जि निति बाहायदों देबोरगाव 10 नं देबोरगाव बियाब हिसाबै इउपिपिएल राजनिति दोलोआ जे नितिया जि स्ट्रेटेजि बाहायदों ओभारअल ओमफ्राय प्रमद बर' सारनि मंगल ग्रहनि जि एजेन्डा जि निति जि आदर्श बेयाव आं गोरोबनो हाया माबादि निति बाहायदों बिथांमोना माबादि नितिखौ आं बेखौ फैबाय थानाय समाव बुंलांगोन खिन्थु दिनै आं बेखौनो बुंनानै दोनबाय बे नितिजों आं खारफानो हाया